Ini गुबै उद्देश्य मा बुंनो सानो बेहा एजेन्डा गैया जेबो एजेन्डा गैयिखायनो दिनै रायजोफ्रा बेखौ रिजेक्ट खालामदों बिथाङा दिनै मोनसे कनस्ट्राक्टिभ अपोजिशननि बिफाव लानांगौमोन बिथाङा खालि प्रमद बर' रायनायानो बिथांनि एजेन्डा माबोरै जानो हायो दिनै दैबानाजों खुरखा जानायनि इस्यु दङ दिनैहाय जोंहा रेशन कार्ड मोनैनि इस्यु दङ दिनैहाय जोंहा हस्पिटालनि इस्यु दङ एजुकेशननि इस्यु दङ जोंहा दिनै डेभेलपमेन्टनि इस्यु दङ इनफ्रास्ट्राक्चारनि इस्यु दङ गोबां इस्यु दङ जोंहा दिनै जोंहा एनआरसि आव नाम हाबैनि इस्यु दङ गोबां बेबायदिनो इस्युफोर दङ दिनै आइजोफोरनि इस्यु दङ फरायसाफोरनि इस्यु दङ लाइमोनफोरनि इस्यु दङ हा हुनि इस्यु दङ बेफोर इस्युखौ बिथाङा दैखाङाबालायनो सानफ्रोमबो जुदि हर सान जानायाव लोंनायाव उन्दुनायाव मेल मिटिङाव जुदि प्रमद बर'खौल' रायबाय थायोबा प्रमद बर'खौल' रायनायानो बिथांनि एजेन्डाब्ला होमबालाय दिनै जेसेबांनो प्रमद बर'खौ रायदों रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों मानो होनबा रायजो राजानि प्रतिनिधि जानानै बिथाङा अपोजिशननि दैदेनगिरि जानानै रायजो राजानि इस्युखौ दिनै एसेम्ब्लियाव उत्थापन खालामफैनो दिनै जुदि एसेम्ब्लियावनो फैयाबा मिडियायाव जुदि नोंथांमोननि मिडियायाव जुदि अपोजिशन जानानै बिथाङा रायजो राजानि इस्युखौ दैखाङाबा होमबाथ' रायजोआ बेखौ रिजेक्ट खालामखागोन रायजोआ बेखौ जोगारगोन ओंखायनो बिथाङा दिनै हयथ' आन्दायनानै बिथाङा इस्युखौ दैखांनांगौ बेखौ दैखाङाबालायनो जोंनि प्रमद बर' सारखौ जाय प्रमद बर' सारहा गोबां मोजां इमेज दं रायजो राजाजों बजब जादों बिथाङा मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैनाय दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जोबोद स्ट्रागल खालामनानै बिथाङा दिनैनि पजिशनसिम फैदों गतिके दिनै बिथाङा सासे गरिब न'खरनिफ्राय फैनानै जोंनि बिटिआरनि चिफ जाफैनो हानायखायनो जोंनि लाख लाख लाइमोनफ्रा दिनै गोसोआ दुंगाखांदों गोसोआव थुलुंगा मोनखांदों जे सानसे समाव जुदि प्रमद बर' सारा बहुत गरिब न'खरनिफ्राय फैनानै बिदि जाफैनो हायोब्ला जोंबो सानसे जाहैनो हागोन जोंबो सानसे चिफ जानो हागोन जोंबो सानसे इएम जानो हागोन मन्त्रि एमएलए जानो हागोन होननानै जों बायदि गरिब न'खरनि लाइमोनफ्राबो फैनानै दिनै राजखान्थियाव दिनै जरित जाफैनो हादों बेखौ बे सिमांखौ सिफायनो थाखाय हाग्रामा महिलारिया दिनै प्रमद बर' बिथांखौ रायबाय थायोबा बिनि फिननायखौ रायजोफ्रा गोख्रोङै फैगौ बिसायख'थियाव होनो थांगासिनो दङ सारखौ बखिगोन जाय प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर सरकाराव 2.5 बोसोर जानायावनो खुनु नर्थ इस्टार्न स्टेटआव गावनिनो फ्लेगशिप स्किम गैया खुनु भारतबर्षआव 29टा अट'नमास काउन्सिल दं 29टा अट'नमास काउन्सिलाव जेरावबो गावनिनो फ्लेगशिप स्किम गैया जोंहा दिनै 2.5 बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव 15टा फ्लेगशिप स्किम जाबाय जेरैहाय माइनाव सोरां बिथांखि जायनि गेजेरजों जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां जोङो होनो हादों दिनै अनसाय बिथांखि जायनि गेजेरजों फिसा फिसा आइजो फालांगिफोरनो 5,000 रां होनो हादों गियान सोरां बिथांखिजों जोंनि गरिब दुखिया न'खरनि फरायसाफोरनो 5,000 रां खरि होनो हादों बेजों लोगोसे जोंनि बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों जोंनि इउपिएससिनि थाखाय एपिएससिनि थाखाय इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि थाखाय खुनु खरस खालामालासिनो खुनु रां बाहायालासिनो 50 साफोरनो जोङो कचिं होनो जे हादों सरकारनि खरसनि गेजेरजोंनो खुनु फरायसाया बावहाय जेबो थाइसेबो गारनाङा सरकारानो बेखौ गासिबो बहन खालामजोबो बेबायदिनो जों गासै 15टा मिशन जोङो लन्च खालामनो हादों रिसेन्टलि नोंथांमोना नुदों टेंफाख्रि डिजिटेल मिशन मोनफ्रोमबो बिसिडिसिआव सासे आइजोनो जोङो थिसनथाइ होनानै जोंनि बड'लेण्डनि साफ्रोमबो आइजोखौ डिजिटेलि लिटारेट खालामनो जायफोर डिजिटेलि इलिटारेट जायफोर कम्पिउटार बाहायनो रोङा जायफोर मबाइल बाहायनो रोङा जायफोर गुगल सार्च खालामनो रोङा जायफोर स्केन खालामनो रोङा जायफोर वेदार नायनो रोङा बोथोर नायनो रोङा बेफोर आइजोफोरखौ जोङो डिजिटेलि लिटारेट खालामनो थाखाय इन्टारनेटखौ फोरोंनो थाखाय कम्पिउटार फोरोंनो थाखाय जोङो टेंफाख्रि डिजिटेल मिशनखौ लन्च खालामनाय जाबाय आरो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव सासे आइजोनो थिसनथाइ होनो हागोन जोङो बेबायदिनो 15टा फ्लेगशिप मिशन जों होनो हाबाय बे फ्लेगशिप स्किम्सफ्राव थाइसे आथाना करापसन खालामनायनि खुनु सुजुग सुबिदा गैया जेरै जोंहा जे माइनाव सोरां बिथांखि दङ माइनाव सोरां बिथांखियाव 75,000 जे जोङो चेकजों होदों बे चेकआ डाइरेक्ट सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि एकाउन्टाव ट्रेन्सफार जादों दिनैहाय जोङो अनसाय बिथांखि होदों अनसाय बिथांखिखौ चेकनि दारै डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामना होदों जोङो बेनिफिसियारिनि एकाउन्टाव गियान सोरां बिथांखियाबो बेबायदिनो 5,000 रांनि चेक डाइरेक्ट जोंनि सरकारनि एकाउन्टनिफ्राय बेनिफिसियारिनि एकाउन्टाव ट्रान्सफार जायो बेवहाय खुनु सरकारा थाइसेबो लानायनि खुनु स्क'पआनो गैया बेफोर खेथ्रआव जोङो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा करापसन जादों होननानै माबोरै बुंनो हायो जोंना रबिनाथ नार्जारि बिथाङा
गारि सिङाव फैसा लादों थाखा लादों मानि काउन्टिं मेसिन दं होननानै दिनै बेसलेस एलिगेसन बिथाङा माबोरै बुंनो हायो? बिथांमोननि दिनै सरखार नङा दिनै बेवहाय जोंना गोरिब दुखिया एकदम गरिबनिफ्राय गरिबसिन मानसिनिफ्राय धोनिनिफ्राय धोनिसिन मानसिफ्रा दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव फैनो हायो। सान हर 24 घन्टा रायजोफ्रा बेयाव थायो। खुनु रायजो राजाया नुवाखै दिनै रबिराम नार्जारिया जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव खुनु दिन फैफेरा। बिथाङा माबोरै नुखो? हाग्रामा महिलारिया गावनि सरखार बायनायनि उननिफ्राय खुनु दिन बिटिसि सेक्रेटारियेटआव फैफेराखै आरो एसेम्ब्लियावबो बिथाङा फैयाखै। बिथाङा माबोरै नुखो? जुदि सेक्रेटारियेटआवनो बिथाङा फैयाखैबा, एसेम्ब्लियावनो फैयाखैबा, बिथाङा माबोरै नंथारै बेसलेस दिनै एलिगेसन बुंनो हायो? बिथांमोना दिनै पावार गोमाजानानै फ्रास्ट्रेसनाव भुगिदों। बिथांमोना दिनै आलाय आथानि जानायखौ जों नुदों। बिथांमोना इसेबां फ्रास्ट्रेसनाव भुगिनाङा। फैगोन 15-20 बोसोराव बिथांमोना आरो गोहोआव फैफिननायनि खुनु सिमांखौ नुनो नाङा। मानो होनबा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ खनसेनो जोगारबाय आरो रिजेक्ट खालाम। सोंनो नामा? सोंनो नामा? उद्देश्य दाखालिसो जोंनि आसाम प्रदेश कंग्रेस पार्टीनि प्रेसिडेन्ट आफादगिरि भुपेन बरा बिथाङा जोंनि क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय फैनानै, आगोलावथ' फैफेराखैमोन बिथाङा, फैनानै जोबोद मोनसे अबजेक्शनेबल खोथा बुंनानै थांदों। बिथाङा बुंदों जे जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा डिभाइड मानि 50-50 खालामदों होननानै। बिथाङा खुनुदिन बर' आन्दलननि जारिमिनखौ मिथिफेरा। बिथाङा बर' ओनसोलाव फैफेराखैबो, क'क्राझारावबो फैफेराखै। गिबि खेबनि थाखाय फैनानै एसेबां अबजेक्शनेबल खोथा बुंलांनाया बिथांखौ जोङो दिनैहाय धिक्कार होदों। बिथांखौ निमाहा बिनो थाखाय जों खावलायदों आरो दिनैहाय बिथांनि एगेन्स्टैहाय मोनसे लिगेल नटिसबो हरनाय जाबाय। आरो इयुनाव बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायोबा आरो जोंनि लिगेल नटिसनि मोजां रेसपन्स होनो हायाबा बिथांखौ जों गिदिर मोनसे डिफेमेशन केस होनो थांगासिनो दं। बिथाङा गावनो कंग्रेस आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जाग्रोमोना डिभाइड कंग्रेस 50-50 बिथाङा खालामफैबाय। बिथाङा प्रेसिडेन्ट जाफैग्रोमोना आगोलनि जे प्रेसिडेन्ट रिपुन बरा बिथाङा कंग्रेस पार्टीखौ गाज्रि मोननानै दिनै तृणमूल कंग्रेसाव थांबाय रिपुन बरा बिथाङा। गतिके बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिखौहाय डिभाइड 50-50 बिथाङासो खालामदों कंग्रेसखौहाय। गतिके गावनि पलिसिखौहायनो दिनै गोसोआव लानानै बिथाङा बाव डिभाइड मानि 50-50 बुंफैनाया जोबोद मिनिथाव जादों आरो बिथाङा जोबोद सोंखारि जाथाव जादों। ओंखायनो बिथांखौ दिनै जोङो कन्डेम खालामदों आरो बिथांखौ जोंनि मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनाव जोङो निमाहा बिनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसे बिथां रिपुन जोंहा मा नाम बेना भुपेन बरा बिथाङा बुंनायनि उनावनो जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथां बिपिएफनि एमएलए बिथां रबिराम नार्जारि मोनाबो दिनै बे एखे सुरैनो खोथा बुंनो नागिरदों। गारि सिङाव थाखा लादों, थाखा सानग्रा मेसिन दं, बेबायदि होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों। गतिके बिथांमोना सिंजों सिं कंग्रेस आरो बिपिएफआ जे एलायन्स दङ, थांनाय आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनाव बिथांमोना महाजोट होननानै बिथाङा कंग्रेस एआइइउडिएफ आरो बिपिएफ बिथांमोना जयैसो गेलेदोंमोन। गेलेनानै जेरावबो जेनला जोबनानै दिनैबो बिथांमोना जे पलिसिखौ सिं लादों जे बिपिएफ आरो कंग्रेस जयैनो फैगौ माने एमपि इलेक्सनखौ बिथांमोना गेलेनो नागिरदों, लकसभा इलेक्सनखौ गेलेनो नागिरदों। बे गेलेनायाव कंग्रेस आरो बिपिएफआ फेल जे जानो थांगासिनो दं, बिथांमोना जे गाज्रियै जेननो थांगासिनो दं, बियो रोखा जाबाय। आरो दिनै कंग्रेसनि जे स्ल'गान गिबियाव बिथांमोना कपि खालामनानै लाबोदोंमोन, जेरैहाय कंग्रेसआ बुंदोंमोन जे नरेन्द्र मदि हाटाव देश बासाव होननानै बुंदोंमोन। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारिया फैनानै प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव होनफैबाय। दिनैहाय जोंना भुपेन बरा बिथाङा डिभाइड मानि 50-50 होनफैग्रोमोना दिनै जोंनि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारियाबो बे खोथाखौनो होनगासिनो दङ। रबिराम नार्जारियाबो बे बाथ्राखौनो सुर बोनानै बुंदों। कंग्रेसनि आगानाव आगान होफानानै बिथांमोना गिदिर मोनसे मिस्टेक खालामनो थांगासिनो दङ, बिथांमोना गोरोन्थि खालामनो थांगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समफोराव फैगौ 15-20 बोसोर जोंनि बड'लेण्डनि राजखान्थियाव बिपिएफ आरो कंग्रेसआ ज' जानानै जेबो खालामनो हानाय नङा, बेखौ जोङो दाथियै बुंनो हायो। आरो बेखौ जे रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामगोन बेखौ जोङो गोख्रोङै बुंनो हायो। आरो नोंथांमोना नुगोन फैगौ बिसायख'थियाव जे नैबे डिभाइड मानि 50-50 होनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि नोगोरारिफ्रा बिथांमोनखौ गिदिर मोनसे बिथांमोनखौ साजा होनो थांगासिनो दङ। बियो कंग्रेसखौनो जा आरो बिपिएफखौनो जा। आरो बिथांमोना दिनै कंग्रेसजों सिंजों सिं आखाइ हमलायनानै
मानसिफोरखौ मिथिया नंदों जोंखौ मिथिया नंदों जों गासिबो मिथिजोबखाबाय थांनाय बारावबो बिथांमोना एखेलगे इलेक्सन गेलेदोंमोन आरो फैगोन बारावबो सिंजों सिं जा बा अपेनलि जा बिथांमोना कंग्रेस आरो बिपिएफ एलायन्स खालामनानै बिथांमोना जे गेलेनो थांगासिनो दं कंग्रेस बदरुद्दिन आजमलनि पार्टी आरो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टी बिथांमोना ज' जानानै इलेक्सन गेलेनो थांगासिनो दङ आरो गाज्रियै जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बिसोरनो फिननाय होगोन आरो बिथांमोना जे गाज्रियै जेनगोन बियो रोखा रोखा जाबाय